हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों। स' नैबे आपडेटआनो जागोन सासे बर' हिन्जाव आरो सासे गुबुन हारिनि बा गुबुन जाथिनि सेंग्राजों खारलांनानै माने गोदाव सोराव माने खैफोदाव गोलैदों आरो। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जोंनि बर' हारिनि माखासे आइजोफोरा गुबुन हारिखौ होनबाथाय ओरैबायदि मोजां मोनखायो, नङा होमब्ला? दा थाङै थुङै लास्टआव मा जाहैयो, गाव गावनो माने खैफोदाव गोलैनो गोनां जायो। दा नैबे सासे बर' आइजोआ गावनि न'खरखौ गारनानै, गावनि फिसाइफोरखौ गारनानै गुबुन सोरबा सासे हारसा हिनजाव गोनांखाजोंनो माने खारलांनानै दा खैफोदाव गोलैबाय। दा होखारजानो गोनां जाबाय आरो। अखाबो हाबाय नै, ओमफ्राय अखा हादों, उफाय गैया, बानायनो गोनां जाबाय आरोना अखा हाबाबो। ओमफ्राय दा गोबां खैफोदाव गोलैदों। नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंग्रो। खुलुमबाय आदा, इयो निउस नुहिरि माबायाव नांदोंना आदा? अ माने आङो मोनसे निउस होनो सानदोंमोन आदा। औ, होनो हागोन दा? मा निउस बा? माने आङो माने आंनिबो भुल दं आरो ना। ओमफ्राय माने आंखौ दासो निउसाव माने होदो आरो। आं माने हारसा हौवाजों हाबा जादोंमोन। बेनिफ्राय बे आंखौ निउसाव होदों। आं माने इनि गासै बुंनायफोरा माने मिसा बाथ्रा आरो। आंनाव मोनसे मोनसे माने प्रुफ दङ आरो ना। इया माने अलरेडि माने गथ' सानै आरो हिनजाव दङमोन। ओमफ्राय आंखौ बिदिनो ब्लेकमेल खालामनानै बुयै बुयै हाबा खालामदोंमोन। दा जोंहा न'नि मानसिफोरा गासैबो माने बेनि सायाव माने निउस होनो नागिरदों आरो। अ, हारसानाव जादोंमोन, ओमफ्राय हारसानिफ्राय फैदों। हो? माने हारसानिफ्राय नों ओंखारबोबाय, माने गारनानै फैबाय हारसाखौ? अ, माने इया हिनजाव दङ, माने हिनजावाबो खदाय अखान्थि खालामबाय थायो। आं मैया न'आव थांदोंमोन, माने थांनायाव आंखौ माने बया बया माबा खालामदों, खदाय माने नांलाय खमलाय जायो। ओमफ्राय आं उन्दैखौ मोजां बुजायनानै, जिहेथु नोंहा जेनेबा बाबु सानै दङ आरो हिनजाव दंखायो, नों इसोरजोंनो मोजाङै जादो, आं न'आव थांनोसै होननानै आं न'आव फैदो। बेनिफ्राय बियो आंखौ दा माने बया बया माने ओरै खालामनानै आंखौ निउसाव होदो। निउस ओंखारदों असमिया निउसाव। मा होननानै? आं नोंथांनो हरनो हागोन नामा वाट्सएपाव? हा? नोंथांनो आं निउसखौ हरनो हागोन नामा वाट्सएपाव? माबायदिबा निउसा? नोंथाङा नायना लादों। ओमफ्राय आं दा माने इनि सायाव होफिननो सानदोंमोन। जोंहा माने फादार मोना गासैबो न'नि बिब' मोना होनो सानदों आरो ना। इयो आंखौ माने बुनानै बुथारसिगौमोन सानसेखालि। केसाथ' अलरेडि होनाय दंखायो आदा। होनाय दंबा प्रेसार खालाम केसखौ। माने नै आं बुंनि आदा, माने केसाथ' जोंहा माने आंखौ इयो सानसेखालि बुयै बुयै माने बुथारसिगौमोन आंखौ। बेनिफ्राय आंनि प्राइभेट पार्टआव बे माने एटेक खालामदोंमोन दे आदा, हादोंमोन। ओमफ्राय बिसानि बिबाजैया आंनि मबाइलखौथ' अलरेडि दाय बुख्रुबजोबनानै होखाजोबदों बियो। ओमफ्राय बिनि उनाव बिसानि बिबाजैया आंखौ बुनायखौ नुनानै ओमफ्राय जोंहा फादारनो माने खोन्थाहरबाय, नोंसानि फिसाजोखौ बुथारसिगोन दादा, नोंसानि फिसाजोखौ फैनानै लांफैदो होननानै। ओमफ्राय जोंहा बाबाया हिदिना गुवाहाटि थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा जेठा थायोना गुवाहाटियाव, गुवाहाटिनाव थांदोंमोन। ओमफ्राय जोंहा बाबामोना 6थासोआव मोनानि 6थासो बाजियाव जोंहा बाबामोना माने न'आव होसोलांबाय। ओमफ्राय आंखौथ' बुनाय थै थै गनाय नुजोब्बायना थांनानै। ओमफ्राय लोगो लोगो आंखौ लानानै ओमफ्राय माने सिसि केमेराया बुख्रुबदो मादो होनना बुंदो, जेनेबा आंखौ बुथारसिगौमोन। ओमफ्राय मेडिकेल खालामनायाव गासै रिपर्ट ओंखारजोबदो, माने आंखौ जेन'का रखम बुदो बेखौ हैबाय थानायावहाय। थानायाव केस हैनानै आंखौ न'आव लानानै फैबाय बाबामोना, न'निफोरा आदामोना जोंहा। ओमफ्राय बिनि उनाव केस होनानै ओमफ्राय बेखौ पुलिस एडिसनेल एसपि सारमोना नागिरबाय, असि सारमोना गासैबो नागिरनानै ओमफ्राय बे खारखुमानानै थाबाय। सानबासो खारखुमानानै थाबाय, बे न'आव थानो हायाखै आरो। थानायाव माने हाजिर जानो बे जायाखै। ओमफ्राय अलरेडि माने केसा रेजिस्टार जानोसैमोन। ओमफ्राय आंहाथ' मबाइल सबेल गैला न'आव। ओमफ्राय बे आंखौ थगाय थगाय उनाव बेलेगनिजों कन्टेक्ट खालामनानै आंखौ माने लिंहरफिनबाय खुलुम होननानै, गाबै गाबै आथिं हमना खुलुमना। ओमफ्राय आं न'निफ्राय खारखुमा लांफिनबाय। माने आंबो माने एसे जाबाय आरो, जेनेबा इथ'खौथ' बासायनांगोन दा बिदि होननानै, केसाथ' रेजिस्टार जादोंमोन नालाय। ओमफ्राय बे आंखौ थगाय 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 लांफिननानै आंखौ केसखौ उथाय होबाय। उथाय होनानै न'आव लांफिननानै आरो आंखौ माने बुफिनबाय थायो, बुफिनबाय थायो, बुफिनबाय थायो। माने मेन्टेलि आंखौ बिराद टर्सार खालामो, ताला मारि मारि दोनो बाहेरखिजा। आंखौ बर'बो थांनो होआ, मबाइल सालायनो होआ, इन्सटाग्राम नायनो होआ, फेसबुक सालायनो होआ। ओमफ्राय आंनि एसे माल दंमोन, दिनै लाबोजोब्बाय। ओमफ्राय दा बे आंखौ निउसाव होना होदो, गाज्रि गाज्रि माने हिरि माबा खालामदो आरो, गाज्रि गाज्रि माने सब बाथ्रायानो नंखाय गोजाजोब गासैबो। माब्ला हाबाया माब्ला जादोंमोन? हाबायाथ' दिनै मास मोनबा 6 मास ओरैल' जाबाय। मिथिखायामोन बेखौ हिनजाव दं होननानै, गथ' दं? दङ। ओमफ्राय आंहा अलरेडि आंहाबो सासे नानि दंखायोमोन, हासबेन्ड दंखायोमोन। माने जिदिना खारनाय जादों हिदिना इयो आंनि गाज्रि गाज्रि माने फट' इदि लिरनानै इयो आंनि फेसबुकाव होदों। आंनि मबाइलखौ हेक खालामना लाजोबदोंमोन ना, गाव गावनो नुनाय। बिराद आंखौ माने बिराद बुखायो, मिथिखायो आंखौ हाबा जायो होननानै बिराद बुयो। ओमफ्राय हिदिना आं खारनाय जायामोन इदो। आङो जोंहानि आयं लाहानाव थाङो, जोंहा बाबामोना होनबाय आरो आंखौ, नोङो गुवाहाटियाव आयं लाहानाव थाहैथां, जोंहा माने निजा जेठा दोङो गुवाहाटियाव, थाङो होननानै। ओमफ्राय आंखौ बरमानिफ्राय आंखौ जर जबस्ति गारियाव सोना लांदो, गारिखौ लक मारिदो। ओमफ्राय जोंहा गुमै जोंहानि हासबेन्ड मोना आवग्लिदोंमोन, बेखौबो इयो गारि एक्सिडेन्ट खालामलांदो। आंनि हासबेन्डखौ गारिखौ सस्राय होनानै खुनलायनानै लांदो आंखौ। बेलाय मुसलपुराव आंखौ बिदिनो फेसबुकाव मेसेज खालामदाव ओमफ्राय बिदिनो मोजां मोजां गोदै गोदै बाथ्रा बुंनानै आंबो लोगो बायदि रायलायबाय थाबाय। ओमफ्राय बिदिनो सानैबो माबालांबाय आरो। बेनो आंनो भुल जादों आरो, गनायनाय नङाथ' आदा। खिन्थु नुदोंना आदा, दा हारसा समाजा लोगो लोगो निउसाव होदो। अ नोंगोन दा जोंनि माने बर' होननाय लोगो लोगो डाइरेक्ट माने इसोरो मिथिखायो। जुनथु सुबर्नआ होदो निउसखौ आं मिथिगौ, माथो हमनो हादो। इ माने अलरेडि मिथिखाजोबो आरो ना। अनुपमा बरुवायादि बया मानसि आरो मुसलपुराव इया खुनु दिन माने सिगांनिफ्रायनो रावदोबो रिलेसन गैखाया। माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ आंल' नङा आदा, आगोलावबो ओइ जयसिं ब्रह्म होननायनि भागिनाखै माने इनि जिन्दगि बरबाद खालामखांखाबाय इयो। आरो बुहुत माने बर' सिख्लाफोरनि जिन्दगि बरबाद खालामदो इयो सिगांबो। होमबाबो मिथिखाबाबो माने जोंनि हारसा समाजा इखौ सापर्ट खालामनानै दिनै निउसाव होनानै होदो। आं फन खालामबाय थादों, आंनि फनखौ रिसिभ खालामाखै दायो। निउस लाइभनि निउस इन्टु रिपर्टारा होदोंमोन, इ माने आं रिसिभ खालामाखै आरो। ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ जोंहानि आब'आ हरदो, ओमफ्राय आं आरो कन्टेक्ट खालामबाय आरो नोंथांजों। पुलिसनो होखानाय दङ, आंखौ पुलिसनि सिगाङाव बुला होननानै लिरनानै लाना फैदो थानायाव। नंगौ दे, बुहुत माने जोंनि बर' सिख्लाफोरा बा बर' हिनजावफोरा बिदिनो आरो गुबुन जाथिखौ फोथायनानै माने निजिनि हिरिखौ निजिनि माबाखौ बरबाद खालामना लायो, उनावसो पस्थायो। बेखौनो बुंनो सानगोन आरो आं दा जेनेबा मानसिफोरखौ खुनुदिन माने बिदि। दे नों भिडिअ हर दे, जोङो होगोन दे। आरो नायगोन नायग्रोनानै ओमफ्राय जिखिनि बुंदों जेनेबा नोंनिफ्रायनोथ' क्लियारथ' नैबे माबा जोंहानि फादाराबो रायलायगोन जेनेबा दा जि बुंनाय बेथ' क्लियार नङा होमबा? आगोलनि फिसायालाय नोंनि आगोलनि फिसाया? आगोलनि फिसायाथ' आंखौ लाखाला, थानायाव लिरना फैखादो। आरो जोंहानि जिन्थु फिसाजो इयो जोंहानि निजा आब'आ लाफैदो आरो आंनि बिब' निजाया। अ आं दा न'आव दोङो, जोंहा बाबानि जोंहा मादार गैया, रावबो गैया न'आव, बाबा आरो आंल' दोङो। ओमफ्राय माने जोंहा न'निफोराबो आंखौ लाबोनानै सिरि दोङोमोन आरो जेनेबा बिदि दोनला दे, न'आवनो थाथोसै, न'आवनो जाथोसै ओरै होननानै। न'आवबो रावबो गैखायाना, जोंहा आदाबो फंबायबो गैयाना। ओमफ्राय बाबामोना न'आवनो थाथोसै, न'आवनो माबाथोसै होननानै। खिन्थु इयो माने दिनै निउस होनानै होदो आरो मिसा मिसा बदनाम होदो। इनि थाखाय जोंहा न'निफोरा होनदों जोंबो होगोन होननानै। आरो बि बुंदों माने गावाय जुदि मोजांबा दा गावाय जुदि मोजांबा गथ' खानाय आरो हिनजाव थाखानायनि उनावबो मानो मालाय हिनजावजों मानो रायलायदोंमोन जेनेबा? आरो आंल'थ' नङाना, बुहुत जोंबो रायलायदोंमोन। गावाय बुंदों इदि इदि होननानै, गावाय जुदि मोजांबा गथ' खानायनि मोखांखौ नायनानै हिनजावनि मोखांखौ नायनानै मानो इयो आंजों रायलायदोंमोन। खिन्थु आंखौ न'आव फैनाय जादों आरो ना, जेनेबा आं होनदों जेनेबा नोंसानि हिनजाव गोदोराबो अखान्थि जानाङा, जोंखौ लाना अखान्थि जाबाय थायोना। ओमफ्राय आं होनदों आरो नोङो जेमान जि जाबाय नोङो जेनेबा जों सानैबो गारलायलायनोसै, आं न'आवनो थाहैनोसै, नोङो हिनजाव गोदोर आरो गथ' खानायजोंनो मोजां संसारखौ जादो ओरै होननानै। आंखौ माने लिंहरफिनबाय थादोंमोन, आं थाङाखैमोन।